थानायाव केस जालायलायनाय वेलकाम टू यामथां बिलिनो ला मेरे को 5 रुपए चाहिए रुपीस आरोना हां लानो बहुत खम मोनो हाय लोगोफोर गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम लायनायखौ जासिहरबाय दिनैनि मर्निंखौ लाटचुंनिफ्राय खालामनाय जाबाय जाय लोगोफोर लाटचुंनि हटेलनिफ्राय खालामनाय जाबाय हटेला मोजाङानो नङा आं मैया देखायखादोंमोन ना नोंसोरनो बांद्राय इसेबांथ' माबा नङा मोजां बिदिनो स' नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर ब्लगखौ जोबजासिम दिनै आङो मोजां लामा मानि जायगा देखायलांनो सेस्था खालामगोन दे जेराव आं थाङो इयावनो आरोना जे मोजां देखायलांनो नाजागोन आङो स' नायलांबाय थाबानो जाबाय ब्लगखौ जोबजासिम नायनो दाबाव दे नङाबा मिन्थिनाय नङा ना मोजां जायगाफोरखौ मिस खालामजोबगोन दे लोगोफोर नोंसोर जुदि जोबजासिम नायाबा स' बिदिब्ला नायलांबाय थादो ब्लगखौ जोबजासिम लोगोफोर दायो जोङो ब्रेकफास्ट खालामनो होदों आरोना ब्रेडजों जिलिजों आं एसेबां मोजां मोना बाटार गैया ओरैनोबाथ' जिलि ब्रेडआ आंनाव दंखायो सोलोंफोर खानसेजों नुदोंलै गोजौनिफ्राय आं देखायगोन आरोना ओमफ्राय ओरैनिफ्राय गोजौनिफ्राय देखायनाय जायगायानो मोजां जाया ओमफ्राय स' होनबाबो आं जा मोजां नुदों बेनि थाखाय खिन्थाया आरोना लोगोफोर नै कान्चनजंगाया नुबायना जा मोजां नुदों आरोना ओमफ्राय बै मोनसेथिंजाय दरजाया बन्द' दे बिथिंजाय नुहुरा दे बरिया सा कान्चनजंगा नुदों नै जुदि खोरखि दंमोनबा हरै फारिहाय आं देखायनो हागौ दे खोरखियानो माने खम आरोना अनेक खम बिदिनो खोरखिखौनो मोननो नागिरा माने दंबाबो माने मानसिफोर थाङोना रुमफोराव थांजाया आरोना बे दाथ' मर्निंआव चेकआउट खालामबाय होनबाबो आं एफा मोजाङै मिन्थियाना स' नुदोंना लोगोफोर कान्चनजंगाखौ बिदिनो आं नोंसोरनो मोजां बरिया जायगा देखायलांगोन लोगोफोर नै मैया मोनायावथ' मोजाङै नुवासै हटेलनि नामा नैबेनिमोन आरोना जों थानायानो मोनायावहाय बांद्राय मोजां नुवाखै बेखायनो सानाव मोजाङै क्लियार देखायनो हाबाय आं दायो मानि जोङो बेरायनो थांसिगोन आरोना जे जायगायाव बेरायहैनांगौ बेफोराव बेरायहैनोसै ओमफ्राय मोजां जायगा देखायनो सेस्था खालामनोसै स' लोगोफोर दायो फट' लानि र' मोननैसो दा लोगो सबसे बेस्टआनो दार्जिलिं टाइगार हिलनिफ्राय मोजां नुयो बे कान्चनजंगा नङा हा बे कान्चनजंगा नङा ना कान्चनजंगाथ' नङा बेयो बरफ गोलैनायसो ना बरफआ खाथियाव गोलैनो लुबैयोबा ना सिगांनिफ्राय मावनांगौमोनथ' बैजोंसो कान्चनजंगा नुहुरदोंमोन बे बरफ गोलैनायसो आङो दहायनिफ्राय कान्चनजंगा थांगासिनो दं जोङो हटेलनिफ्रायहाय ओंखारबोबाय आरोना एसे गोजान फैबाय आङो दा जानला मोनला जायगाखौ देखायला आंना मबाइला बांद्राय स्पेस गैया नालाय ओंखायनो आङो मेन जायगाखौ देखायलांबाय नायलांबाय थाबानो जाबाय जों दासिम इडिटखौनो खालामनो मोनाखै आङो भिडिअखौनो दिनै आपल'ड खालामनो मोनाखै आरोना ओमफ्राय टाइमानो थोआखै आरोना ओरैबायदि ओमफ्राय मेनलि उन्दुनांगौबो ना ओमफ्य उन्दुआबाबो जाया नङा होमबा स' नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम नायनो बावनानै लोगोफोर स' थांबाय थादो होनबा लोगोफोर गारिया बेनो आरोना नै दायो बिथाङा गैथ'वा ओमफ्राय नै ओइ अबे थांनो नोंसोरो जोङो दे आं नोंखौ स्टिकार होगोन ना नों टेनसन लानाङा जाम्बिलाय लकेलखा आदसा दे मोजाङै थांनानै मोजाङै फैनानै फैदे स' लोगोफोर जों सिगां थानाय हटेला नैबेनोमोन दे नैबे नुदोंना बेनोमोन ओमफ्राय जायफोरा आंनि भिडिअखौ नायदों मिथिखादों नैबे बेलकनिनिफ्राय ओरै हगारदोंमोन ना बिसिना थाग्रा जायगा थांदोंना मजा kalau nih tapi ada korea kan korea kan मैंने जूता खुआ दीजिए शूट लगी नहीं चलेगा होता है ना दीदी पूरा बर्फ है अच्छा दायो जोङो जुथा गाननो बेयावनो गानहोलांखायो ए भाई का दुकान है चाय बना रहा है अभी दीदी का है ये दीदी का दुकान है यहाँ पे सब मिलता है जूता वगैरह जैकेट सब कुछ मिलता है ना दीदी दुकान है ना अरे दायो कफि मोनो आरो ना कफि मोनो मौसम मिगिसिग जानोबा मोनजोबगोन आरो दायो हा ब्लगार स' लोगोफोर जेकेट गानबाय नै सुन साला बायलायसो मालायनि भिडिअनिफ्राय ना
लाबाय गानबाय आरोना ओमफ्राय हासबेन्डआबो गानबाय जुथाबो गानबाय ओरैबायदि बरफनो आरोना देग्लाय नै बेयावनो बरफ दङ नै आं देखायनि बरफ दङ आरोना नै बिसिमानो बरफ लास्ट दुकान में सबसे लास्ट वाला ना अच्छा ठीक है स' दायो हासुनानै लानि दै माने हजोंहाय बेयाव जायगायानो गैलाबाया दे ओमफ्राय बेयाव दंनो फैसा होनांगौ आरोना 20 रुपिसना बेसेबां लायो हासुनोसै माथो खालामना हासुनो ओंखारबाय सखौथ' हासुखानांगोन हासुवालासे थानो हाया दे आङो लास्ट दुकानथ' बेनो ना स' नालाय नै बेयाव बरफ जों आरोना फुरानो Soalnya pada itu ngapain tangan labai. Ini betul kalau mencit mencit orang dulu tadi dengan biar orang 20 rupiah lagi saja hai hasil dan nakcinya mana. So daya breakfast खालामनानै लानोसै breakfast खालामखांबाय मोमो जानोसै आरोना मोमो फैबाय नै टेस्टिं लांना जानाय नायनोसै मोमो मोखांखौ दिखायाखै दे इनिखौ नै उदुसा मोमो जानाय नायनोसै माबायदि Siapa papi perundangan sih siapa sana nih cute cute tanah nih saya giliran habis nonton juga nih biasa kan oh Loki ayo nih saya kan nasi makan tadi handshake moza no kadang dah nih bodia nih kok aja kok tanggung dengar ada nabi kipani kau yang dekat di mana nih aja kau hai borok geliding na बेयावहाय माने गुफुरनो ओमफ्राय थांनोसै थांनाय बोसोराव एसेबां बरफ मोनाखै दायो जोङो मम' सम' जाखांजोब्बाय आरोना मम' जाबाय ओमफ्राय बोराया कफि लोंबाय हमारा व्लॉगर मैडम का चैनल सब्सक्राइब अच्छा ठीक है थैंक यू स' दायो नायनोसै गोजौआवहाय फुरा बरफनो सुसु गानजोब्बाय सुबो गानबाय जेकेटबो लाबाय ओमफ्राय हेन्ड ग्लभ्स आंना अलरेडि दंखायोमोन ओमफ्राय लाबोनाय हासबेन्डना गैया इयो भारायाव लाबाय ओमफ्राय टटेल भारायावहाय जेकेट गांनै शु मोननै ओमफ्राय हेन्ड ग्लभ्स मोनसेजोंहाय ओमफ्राय मम' साहाजोंहाय 800 टटेल थांबाय आरोना जोंना बिसिना थांदों एसे बारा थांदों ना बिसिना हेन्ड ग्लभ्सआ मोननै नालाय एसे बारा थांदों आरोना स' नायलांबाय थाबानो जाबाय दे ब्लगखौ जोबजासिम दायो जोङो इउनिफ्राय थांगासिनो दङ नै जिर' पइन्टआवहाय जोंना बरफफ्रा मोनो आरोना बेयावहाय नोंहा मानसिफोरखौ फुननानै जानला मोनला बेयावहाय माने जिहेतु जोङो मा होनोमोनलाय पारमिट लानानै फैदोंमोन ना फार्स्ट बेखौहाय देखायनांगौ आरोना एन्ट्रि खालामनांगौ बेयावहाय ओमफ्राय बिनिफ्राय एन्ट्रि खालामनानैसो थांनो मोनगोन आरोना बेयावहाय जेनेबा साबेसे मानसि लाबोदों माने बेबो लिस्ट थायोना बेखौ देखायनांगौ आरोना स' बेयाव दसे लाखिथ'दों ड्राइभारा माबा देखायहैदों बेनिफ्राय जाय फैयाखै आफसुस Korea moza lo खालाय लोगोफोर नै जायफोरा फैयाखै फैदो लाचुं बेराय फैदो मोजासो मोजा लादो मोजा ल खादा लोगोफोर नै जायफोरा लाचुङाव फैयाखै 0 पइन्ट नियमथांबिलि फैदो लाफैदो बयबो आफसोस जासिगोन आंथ' बिराद मोजां मोनो आरोना मजा मोनो आङो पुरा एक्साइटेडमोन बेफोराव नायनो आरो माने आंना सिमाङा मोनसेमोन आरोना पुरा बे सेलापासावहाय जेरखम माबायो टावाङावहाय पुरा स्नोफल गोलैयोना बेखौसो नांगौमोन आरो नांनो ओमफ्राय गैया आरोना नुना ओरैबायदि मोजां आरोना जायगाया मोजांल' खादालाय सयथिबो फैदोल' बांद्राय थाङा आङो लोगोफोर हरनायदों माने औ खोन्थासै आं उनाव खोन्थाना लादों बेफोरखौहाय दा नोंसोरनो भिउ पइन्ट देखायनोसै आं भेलि भिउ पइन्ट jangan थाङाबे लेबिसिन थलबा नट स्किम नै बर्डआ बे मोनसे भिउ पइन्ट आरोना गाहायाव नुना जायगाफोरखौ माबायदि मोजाल'खालै सयथिबो नै लोबा खेबगोन ना बेला टाइम मोनथ' खिन्थु रेखावदों आं नै लामाखौसो रुटखौ नै गायनो लामाया मादि नुवाखैनो नै लामाखौ नुदों ना नै गारि खारलांगासिनो दं नै लामाखौ माबायदि नुयो रोमैनो स' लोगोफोर ओमफ्राय बेयावहाय मानि हां लानो बिराद प्रब्लेम जायो दै बेयावहाय ओमफ्राय हां लानो बिराद प्रब्लेम जागासिनो दङ बेनिखायनो आं बांद्राय रायलायला फट' स्ट'र लानोसै ओमफ्राय भिडिअ मोजां देखायगोन आङो फट' खेबना आंनि हासबेन्डखौहाय आंबो खेबजानोसै बरिया मोजां आरोना स' र' दा लोगो मोनफिनगोन दसे उनावहाय स' लोगोफोर फट' स्ट'र लाखांबाय ओमफ्राय ड्राइभारा बरियासो जोंना ड्राइभार फट' खेबनानै होबाय जोंखौहाय मोजांसो कपल फट' ओमफ्राय एक्टर गाजोलाया
आखाया गुसु जानायखाय आं हेन्ड ग्ल'भ्स सोनानै लाबाय दे बेनिफ्राय ओरैबायदि मोजां बुंनांला आरोना स' लोगोफोर गेलेबाय फुरियासो मजासो बरफआवहाय ओमफ्राय दायो थांसिगोन दे ओमफ्राय माने बेयाव बारा गोबावबो थाजायाना आरो बेरायबावनांगौ मेरला जायगा दङ मोनागोन ना बिनिफ्राय रुमाव थांफिननांगौ आरो गेंटकआव डाइरेक्ट थांनांगौ बिदिनो आरोना लान्चबो खालामाखै Ayo, mình sao vậy? Eh, dah apa dah? Melek ya? Ah, lihat deh kok. So लोगोफोर दायो नै फाइनालि ओंखारबाय आरोना ओमफ्रायो आदाया होनदोंखि फट' लादो होननानै बैजों थाबायलांसै ए रहा मेरा पति उसको बर्फ से पूरा भिगा के देगा मैं मोजां दा बरियानो सनालिया नुबाय रागा जोंसिगोन आंखौ लांफायाखै होनसिगोन सनालिया नैबे बेनिफ्रायसो गाखोदो फैदो स' लोगोफोर ओरैबायदि प्रब्लेम बांद्राय गोजाङासै आरोना बार जोङो जेकेटखौ लाबोनाङामोन डाबल गानखानायमोन ओमफ्राय बिराद प्रब्लेम मोनबाय दे हां लानायाव अनेक दिगदार मोनो ओमफ्राय रायलायनोबो बांद्राय खरा रायलायनो हानाय नङा दे लोगोफोर आङो स' बिराद गोजांबाय गोजांलायनो बिराद माने हाङानो मोनस' जाथारबाय दे ओमफ्राय ओरैबायदि मोजां ना बुंनांला ना लोगोफोर आंथ' बिराद मोजां मोनदों हा ऊपर चल स' गोजौआव थांसै दे लोगोफोर दायो ओमफ्राय बे बरफआ हाबसैना आथिङावहाय नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय आं बांद्राय रायलायनो हानाय नङा दे लोगोफोर आंखौ खुइदलागासिनो दं एसे ओरैजाय जादोब्रा आखाइफ्रा फादो Baby, kesibuah, jaket saya juga nawan ni beri. So लोगोफोर आंबो लानो हाला नोंसोर नुखाबाय ओमफ्राय आथिं सिङाव बरफना आथिङा साजोब्बाय दे बे जुथा सिङावनो हाबलांजोब्बाय आरोना सु सिङावनो स' जायगाखौथ' ओरैबायदि मोजां आं बिराद फसायबाय आं थांनो बाबा जायगानिफ्राय खिन्थु हां लानो प्रब्लेम ओमफ्राय गुसु ओरैबायदि गुसु ना लोगोफोर मा होनबावनो खिन्थु आं बिराद मोजां मोनबाय दा गाबनो ओंखारलायबाय आं मोजां मोननायानो हासिनो मोनदों गाबनो ओंखारलायबाय आं आरोना मोजांखौनो बे आदाखौ आं बिराद थेंक इउ होनसिगोन आरोना बिराद थेंक इउ होनसिगोन आं बे आदाखौ बिराद मोजां मोनबाय आं बेयाव लाबोनायखाय थांनाय बोसोराव जों जे फैदोंमोन यमथां भेलि ओमफ्राय 0 पइन्टआवहाय इसिबां माबा गैयामोन आरोना बरफ गैयामोन लोगोफोर ओमफ्राय नैबे थाराव लाबोखोमोन नैबे लास्ट एन्डिं 0 पइन्टआवहाय लाबोखोमोन ग्ल'भ्स गानदोंना बे आखाइ साइड' ग्ल'भ्स गानाबा गेलेनो हाया ना स' लोगोफोर दसे गेलेनि बरफजों नोंसोरनोबो देखायगोन बिनि सायाव आंना सेल्फि स्टेन्डआ खामानि होसिगोन फसंनानै दोननोसै बिनिफ्राय नोंसोर नायलांबाय थादो लोगोफोर दै जोबजासै लोगोफोर मबाइलखौ दोनबाय दायोहाय जोङो दसे बरफजों गेलेनोसै नायबाय थाबानो जाबाय दै नोंसोरबो लोगोफोर स' इन्ट्रेस्ट ब्लगखौ नायलांदा बावदों आं बिराद इन्ट्रेस्ट खालामनो सेस्था खालामगोन दै लोगोफोर ओमफ्राय आंना बिराद मा होनोमोनलाय हाङा एसे खम जादों आंना नायलांबाय थाबानो जाबाय ब्लगखौ जोबजासिम Yes. What's that? Ruko मैं लाडू बना के इसको फेंकेगा। Ini boleh flower ni flower. Sini sini. ये रहा। क्या दिखा? क्या दिखा?
एसे खाथियाव फै केमेरा नङाबा केमेराखौनो लाबोदोंना दोननाय जायाखै सौवा लोगोफोर तो गाइस बहुत खुशी जां बहुत थारमाने बे बरफखौनो बै दस्रा जायगायाव थांनो नागिरदोंमोन आरोखि ना आङो गुरुदमार लेक आरो काला पाथाराव थांनो नागिरदोंमोन नाथाय बै जायगायावहाय मा बरफा अभार आखायनो लामाया बन्द बेना बेनि पारमिट गैया बेनि थाखायनो जों बाहाय फैनाय जाबाय आरो लाथिंआ जाहैबाय नै मास मोननै मोनथाम सिगां फ्लाड जादोंमोन बे फ्लाडनिफ्राय जा बायदों मादों बेनिफ्राय खुलियाखै आरो बे प्लेसआबो नैबे प्लेस दा जों जेराव फैदों बे प्लेसआवबो खुलिनाया बारा गोबाव जायाखै मास मोनसे देर मास 2 मासनि गेजेराव जाबाय आरोखि ना बे प्लेसआ खुलिफिननाया नोंसोर भिडिअआव नुनो मोनसिगोन फ्लाड जानायावहाय मा खथि जादों बाहाय मा जादों जायाखै सब नुजोबगोन लामा सामा बायनाय मानाय जिखुनु जा भगबाननि बानायनाय नेचारसो नालाय बेफोर दा भगबाना सिगांनि सिनारिखौ जानो हागौ फुराना जानायखाय गोदान खालामनानै होनसै मानोना बेखौथ' जों मानसिया बानायनो हाया नालाय इसोरनि सायावसो ओंखायनो इसोरा बानायनानै होबाय गोदान होननांला जाबाय बहुत होनबाय लोगोफोर आं बहुत आं होननो हायो गोबैनो होनबाय हां लानो प्रब्लेम जादोंना बेखायनो आं रायज्लायनो बाबाय दे ओमफ्राय आंना हां ओरैनोबाबो आंना प्रब्लेम दंखायो हां लानो बांद्राय माबायोबा टिकेटआ लस जाबाय जोंना लानाया ओमफ्रायो खिन्थु मोनसे टिकेट लस जायासै दे जिरायनो थाखाय मोजां जाबाय ना आंना नांगौ प्रब्लेम थाखाय हाजिरा गानगौ नङाबाबो खिन्थु आङो बरफखौ बिराद अय मम्मी बिराद गिदिर गैया sorry आंना खर' बारा सादोंमोन खर'आव नांबाय मा बानायदों दे नोंथां नांबाय मा नांबाय अरे मा बोलनो नांबाय थिगानो आसोला बिजों थांदो दे बे बिफांसो दङ नै बे बरफजों खोबनानै बे गाहायखौ बे मिथिबाय आं नङा नै आस्ते सालाम नै स' लोगोफोर ओरैबायदि फट' खेबजाबाय बुंनांला आरोना नांला आरो फट'खौनो स' एसे भिडिअ'आवनो देखायनोसै आंना आथिङा दै हाबजोब्बाय दे सक्सा एकदम सिजोब्बाय आङो दा सुखुनानैसो गाननांसिगोन जुथाखौहाय उफाय गैला माबा सक्स खुनानैसो सुखु गाननांसिगोन आरोना फिस्ला दै लोगोफोर बेयावहाय थाबायनो अनेकथा फिस्ला जानला मोनला आस्ते आस्ते थाबायनांगौ आंना खारलाबायनाङा ओमफ्राय हांखौथ' लानो हाला रायज्लायनो हाला आरो नोंनि मोनजोबो माने ग्लास बादि जाजोब्बाय अबेबा लामाया थाबायजाला दे नै बरफफ्रा बिराद खर' साबाय दे आंना ओंखामसो उखैलाजोब्बाय आङो गोबाल मोनफैजोब्बाय बेयाव फैनानै नै जों बै गाहायाव ना बै गाहाय गारि नुहुरनाया बेयावनो जेरावबो बरफजोब गासैबाबो बरफजोब स'नो दायो गोजौनिफ्राय ओंखारसै गाहायाव आं खिन्थु लिमोनो दा बे आस्ते फैदो स' लोगोफोर दायो थांफिननोसै बिनिफ्राय आदाजों मोनसे फट' खेबजाथारनानै थांगोन आरोना ओमफ्राय बिनिफ्राय जोङो डाइरेक्ट अबेयाव लाङो आदाया थांनोसै आरोना बेरायहैनोसै मोजां जायगा हा Salah barang gue mau sana langsung saya semua. Lihat jangan 100% nih. Betul. So लोगोफोर दायो गाहायाव थांसै आदाया गाहायाव दंखोमा दाइभारा जोंना बेयाव गैया स' गाहायाव थांसै नै बरफफोरा नायदो लामाफ्राव बोहैग्लाबजोब्बाय जोंना खिन्थु सनालिया नानिया बिराद रागा जोंसिन आरोना जोंखौ बेयाव लाबोनो थाखाय देनां लाबोगोन र' नानिया उन्दैद्राय ना
बिराद गुसुना जायगाया बेयावहाय ओरैबायदि गुसु हां मोनाना उन्दै मानसि प्रब्लेम जानो हागौ बेनि थाखायनो आरोना स' देनां देरबा ज' फेमिलि फैगोन आरोना बेयावहाय र' सानसेबाबो फैगोन नै बरफआवहाय सान्दुं ओंखारनानै गलिगासिनो दं नै दैया बोहैगासिनो दं स' लोगोफोर दायो थांफिनसिगोन आरोना बिनिफ्राय ओमफ्राय लेट बिदिनोसै आरोना ओमफ्राय दानाबा बिसोरो फुङावहाय लेट खालामबायना हटेलनिफ्राय ओंखारनायाव ओमफ्राय दानाबा जों सोरबानो इसेबां फट' खेबबाय गोबाव जाबाय होननाय ओंखायनो आंखौ थिगसि होनबाय आरोना दा माथो जेननाय आंजों खुनु खोथा गैया आरो दै लोगोफोर आंना थोंबाथों नङाबा ना बाथोनखा आरोना मोजांबासो मोजां नङाबा आंजों खुनु खाथेर गैया आरोना आं नांलायनोबो हायो बुलायनोबो हायो रेकर्ड दं आरोना आंहा जोंनि भारायाव बुलायनाय थानायाव केस जालायलायनाय दं आरो रेकर्ड केसथ' जाद्रायासै बिदिनो होनबाबो थांदों आरोना कर्टसिम थानासिम थांदों उकिलसिम थांदों लिरनाय आरोना बिदि रेकर्ड दं आंहा बुलायलायनाय स' लोगोफोर दायो थांसिगोन आरोना ओमफ्राय दानाबा बार जोंखौहाय मानि बिदि होनबाय नागिरनानै मोनाखै आरो फैगोन ना जोङो बेरायनो फैदों गावसोरनो उनावहाय फार्स्टआव लेट खालामबाय ओमफ्राय दानाबा उनावहाय जोंखौ होनबाय आरो बेरायनो फैदोंथ' बेरायखागोन ना नङा होनबा लोगोफोर बेरायनो नङाबा मानो फैदों दे एसेबां थाखा गारनानै नङा होनब्ला बेरायाबा फाग्ला नोङो ओरैनो फैसाखौ गारनानै फैदों नामा जोंखादों आरो आंना खरा एकदम गाज्रि जाखादों थिगसे नांलायखांबाय आं बिसोरजोंहाय मर्जि खालामनोबा प्राइभेट टेक्सि जेनजा जोंखादों आं सयथिबो जेनखाया आंबो बिदियाव आंनाव जेननाय गैया आरोना आंखौ जाय मोजाङै मिन्थियो बिसोर मिन्थिखागोन आंनाव खुनु माबा गैया आरोना दं खुनु खाथेर गैया आरोना आंजोंहाय मोजांबासो मोजां नङाबा आंजों खुनु खाथेर गैया आं रावनिबो जायाखै आंबो रावखौबो जाहोआखै बेनो मोनसे खोथा दै आंना लोगोफोर स' रागा जोंहा सानदोंमोन आं रागा जोंनांबाय बिसोरनि थाखायनो बिराद बेड लाक आं बिसोरखौ ट्रिपआव मोनफादों आरोना स' दायो थांफिनगासिनो दङ बिलियाव थांगोन ना बेरायनो थाखाय स' होबाय थादो लोगोफोर नायलांबाय थादो आंनि ट्रिपखौ आं गाज्रि खालामा हानायनि थाखाय स' नायलांबाय जाबाय ब्लगखौ जोबजासिम स' लोगोफोर सोरबा जेला जादों hai भैया बाय मोजां खालाय लोगोफोर बे बिथिङाव आं बिराद इन्जय खालामदों फुरानो खिन्थु सोरबा फैया होनदोंमोन एसे दावराव जादों बिसोर बिराद जेलास जादों आरोना स' नायलांदो लोगोफोर इन्जय खालामो बिराद इन्जय खालामदों आरोना ब्लगखौहाय मोजां खालाय गारिफ्रा लाइन स' लोगोफोर दायो जोङो यमथाङाव सफैबाय आरोना यमथां भेलि बियो स' आंनि सिगांनि ब्लगआवबो होखांखाबायमोन दाना आङो बेखौहाय सिगां आरोना बोसोरसे सिगाङावहाय खिन्थु एसेबां मोजां खेबाखैमोन बेयाव एसेबां भिउ पइन्ट गैया होनबाबो एसे एनै देखायनोसै बेयावहाय फट' मोननैसो लानोसै आङो आंनि एसेबां माबा नाङा आरोना स' मोननैसोल' फट' लागोन आङो स' बेनिफ्राय नायलांदो एसे देखायनोसै आं जायगाफोरखौ नाजाराखौहाय लोगोफोरनि खाथियाव दैनो फैबाय जोङो बरियानो बाङाय खालामनानै बेवहाय मोनसे माबा गैया नालाय ओमफ्राय माबाना आंनि जायगाखौ मिथिला आङो सिन्था मोजां जायगा गैया बायाव ब्रिज दङ थाय लोगोफोर बेयाव ब्रिज दङ आरोना नोंखायनो बिदि हाया बुगाजोबो ना बुगाजोबो ओमफ्राय बेयाव ब्रिज दङ ना नै गैया मोजां हा आंहा बुस्थुआ दैयाव बुस्थुआ बांसिन मोजां खालाय लोगोफोर ओरैबायदि मोजां बुंनांला दै लोगोफोर ओरैबायदि गुसुना दैयाहाय दैनि बारजों नोंखौ गोजांबाय आखाइ थाखाय सारबाय आथिं थाइजों लोहो मावजोबबाय दे लोगोफोर स' ओमफ्राय दिनैनि बायदि आं मालाबाबो ब्लग बानायफेराखैमोन दिनै फुरा खुलके दिल खुल्लासो बानायबाय आरोना स' फट' लानोसै मोननैसो र' बेयावहाय बांद्राय इसेबां भिउ गैयाना स' मोननैसो फट' लानानै थांफिनसै स' लोगोफोर नै आरो बर्डआ बेनो आरोना वेलकाम टु यमथां भेलिनि लाचुं नर्थ स्किम इउ आर हेयार एट नुवाखै बेसेबां फिट बियो आयौ 12,000 फिट नालाय लोगोफोर नुखादोंना 12,000 फिट खानाय नालाय आयौ मा होनबावनो लोगोफोर ओरैबायदि गुसुखा बै दैमा खाथियाव नै दैमाखौ इयाव देखायदोंना नै बेयावहाय जेकेट जुथा एमएस सक्स खर'फ्रा चिकिटा सबको खुजना वाले लोग एकदम गीला लग रहा है भाई जैकेट उसका वीडियो ₹5 ऐसे दे देता भैया देखो ₹5 ले ले भैया ₹5 के लिए ना और कौन सा पैसा है बोलो नेपाल नोट वाला पैसा ना किधर का पैसा है वो तो बताओ तो दुबई का होती दुबई ये अंकल से ₹5 मांग रहा है दुबई का पैसा मैं बोला कि नहीं दिया ना देखो क्या क्या बोल रहा है ओ भैया को दे दे ठीक है दिस इज माय वैल्यू बहुत इंटरेस्ट है ना ये बड़ी इंटरेस्ट करना
So hand block. देखो हम लोग का इधर पे रखते हैं भैया यार मैं चलता हूँ बाहर निकलता हूँ ज्यादा रुकने से ज्यादा बोलेगा ना भैया वो हमारा जब एक आदमी मेरे से मांगा पहले बार तो उसको दिया ना हाँ दिया कहाँ से देगा भैया तो मैं क्या औरत हूँ एक आदमी मांगा यार इंटरेस्ट लोगों ना गया बच्चा सोलो को पर नुबाई ना बिया बिराद इंटरेस्ट आरो ना बिया फंबाया आंनिफ्राय उन्दैसिन जागोन ना गिदिरसिन जागोन मिथिला आंनो बहुत उन्दै आरो ना बिया आंनिफ्राय फंबाय जागोन आं भाइ भाइ जानानै लेंगोन आरो ना नैबे आंकोला दुबाइयावहाय गारि सालायो आरो ना ओमफ्राय बे आंकोलनावहाय थाइबा फैसा बिगासिनो दं आरो ना बियो दुबाइनि फैसाखौहाय ओमफ्राय नोंनो जेसेबां नांगौ आं हरगोन जागासिनो दङ पुरानो माने बैबो ड्राइभार आरो ना बियोहाय बेनोहाय थाइबा होदों आरो ना बेखौनो बिराद हिंसा जागासिनो दं आरो ना बियोहाय गावनोबो नांगौ होननानैहाय Chinese. तो वरना चाइनीज से चाइना वाला पैसा मांगा चाइनीज वाला नहीं होला ना सोलो को दायो जोङो फुनानै लाजोबबाय साहाफोर लोंबा लोंबाय बिसोर लोंदों ओमफ्राय बिनिफ्राय जोङो थांफिनसै आरो स दायो लोगो मोनगोन दसे उनावहाय बोलो बोलो अबे बोलो बोलो और पहलू है इसको ब्लॉग में बोल दो ना हाँ बोल दो क्या बात है ब्लॉग में क्या बोलूं व्यूअर्स आपको मिलेगा हाँ दिस इज आरजे व्लॉगर इधर बोलो हाँ उसको तो मैं बता दिया ब्लॉग में हाँ आप बोलिए बोल दो भाई बोलो मेरे को 5 रुपए चाहिए क्या बोलते हैं दुबई वाला 5 रुपए चाहिए मेरे को चाहिए मतलब चाहिए दुबई वाला 5 रुपए चाहिए देखो अंकल ही नहीं दे रहे तो मैं क्या करूँ बोलो अब बोलो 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 अंकल दे दो फोन से दे दो एक भाई मेरे छुट्टी से पानी दिन और एक आपने मेरे से 50 रुपए मांगा था लीजिए गिफ्ट है थैंक यू बोलो मेरे से बोलो ले लो मैं प्यार से दिया ना आपको हाँ ले लो ब्लॉग में बोल दो हाँ बोल दो और थैंक यू भी बोलो मेरे को ले लो नहीं ऐसा ही मैं भी दिया ना प्यार से दिया ले ले कोई बात नहीं थैंक यू बोलो मेरे से थैंक यू वेलकम बाय हाँ और फिर सब लोग को बाय सोलो को दायो जोङो बेनिफ्राय ओंखारबाय ओमफ्राय बे फंबाया आंखौ ओरैनो खेला होनदोंमोन आरो ना 50 थाखा नांगौ होननानैहाय ओमफ्राय आंबो ओरैनो जेनेबा आंबो मिथिखादों खेला होनदों होननानै बात होनबाबो आं होबोबाय आरो ना अननानैहाय ओमफ्राय जा इन्ट्रेस्टबो आरो ना बेयो फंबायाहाय रायलायनो बिराद इन्ट्रेस्ट बयखौबो मिनि होगासिनो थगा होदो चलो फैलाय आगे चल स दायो जों थांसै आरो बेनिफ्राय ओंखारसिगोन स ओमफ्राय डाइरेक्ट अबेयाव लाङो बेखौ दा देखायगोन आं दै लोगोफोर थौदो स लोगोफोर दायो जोङो जोंनि हटेलावनो थाफैफिनबाय आरो ना ओंखाम जाना लानोसै आं ओरैबायदि टेन्टआव होबाय बुंनांला ओरैबायदि उन्दुनो ओंखारबोजोब्बाय आङो स इयाव जाना लाग्रोनोसै बेनिफ्राय दा अबेयाव लाङो ना डाइरेक्ट रुमाव लाङो मिन्थिला माबायाव लाङो नै दैया बरिया सानैजों दै गदों आरोना नै बरिया मजा साजाय मजाखानो दैया माबायदि गोलैदों आंना आखाइया बिराद मावबाय नागा वाटारफल दहाय नांलायनायफोरा नैबिसोरनिमोन आरोना दहाय शेरिं केबाव थांनानैबाबो एकदम माने गावसोरनि एसे बुकिं खालामनो हानाय एसे लेट जादोंमोन आरोना लेट नङा गावसोरनो फुङावहाय मर्निंआवहाय लेट खालामखादोंमोन 7थायाव ओंखारालासेनो ओमफ्राय दानाबा दसे जे जों 0 पइन्ट लास्टआव बेरायहैदोंमोन ना बेयावहाय माने नैबेबो हिन्जावा नैबे ओमफ्राय नैबे फिसाला ओमफ्राय नैबे फिसाय आरोना बिसोरनोमोन दहाय आंजों नांलायनायहाय दावराव जादोंमोन दे रानो देनजों नांलायखादों आरो ना आंबो जोंखायाखै गावसिनि बायदि खालामखायो गारिखौनो बुरजानो